जेफोर जाथाय जादोंमोन बे जाथायखौ लानानै दिनै मोनसे 2 घन्टा हाबाफारि धरना लानाय जादों। बे धरनायावनो बाहागो लानो हादों जिल्ला आफादनिनो मानगोनां आफादगिरि, जिल्ला आफादनिनो लोगो आफादगिरि, गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लादों दखर आफादनि जोंनि मावथि लोगो नोंथांमोन आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद दुखुनि गेजेरजों बुंनांगोन, थांनाय 27 जानुवारि 2020 आव बिटिआर जे एकर्ड जानानै थांबाय। बे बिटिआर एकर्डआव लिरनाय गैयाब्लाबो मोनसे पिस एकर्ड होननाय, थेवब्लाबो मानसिफ्रा बे एकर्डखौ मोनसे गोजोननि एकर्ड होननानै बयबो बुंबोदों आरो बेबायदिनो गनायबोदों। दा थांनाय 27 जानुवारियाव जानाय एकर्डआ दिनै पिस एकर्ड हिसाबैसो इस्टाब्लिश जानानै दङ, मोनसे गोजोननि एकर्ड। नाथाय दिनै जोबोद दुखुनांथावै बुंनांगोन, गोजोननि एकर्ड जानायनि उनाव दिनै आरोबाव खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावजों गावनि गेजेराव जानाय दाङाबाजि, गोजोनखौ सिफायग्रा सुबुंफोरनि हेंथायाव धरना हाबाफारि लानो गोनां जाबाय। दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो दुखु फोरमायहरो। दा बेयाव जोङो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोननै जि दाबिफोरखौ लानानै बेयाव धरना हाबाफारिखौ लानाय जादों। मोनसे जाबाय 31 अक्ट'बराव जि बिपिएफनि माखासे गुन्दागिरिफोरा बरमा ओनसोलनि एबसुनि जि सिआर बुफायनाय बा बेयाव दुम दाखाल खालामहैनाय, जोंनि एबसुनि फ्लेगखौ फुनानै गारहरनो नागिरनाय। दा बिनि एगेन्स्टआव 9 जन जि सुबुंफोरखौ केस होनाय जादोंमोन, बे सुबुंफोरनि केसआ रेजिस्टार जाबाय आरो बे रेजिस्टार जानाय सुबुंफोरखौ थाबैनो हमनानै जेराव हरनांगौ। दा बेयाव जोङो दिनै बुंनांगोन, बेबायदि सुबुंफोरा जाय बिथांमोनजों बिथांमोनखौ केस होनाय जादों, जायफोरनि नामा रेजिस्टार जाबाय, बिथांमोना जुदि उदाङै फ्रियै जुदि खामानि मावनो मोनबाय थायोबा जोङो बयबो मिथिखागौ बरमा ओनसोला, बरमाजों लोगोसे मुसलपुर समस्तिया बिटिसिनि बेयो माब्लाबाबो गोजोन जानाय नङा। दा बेनि थाखायनो पुलिसनि प्रशासननि गेजेरजों बिथांमोनखौ साजा होनायनि जि राहा बा हमनानै जेराव हरनायनि जि राहा बेखौ खालामनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। दा बेयाव पुलिसनिफ्राय जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिमहालागै 6 जन जि सुबुंखौ बिथांमोना हमनानै दोनदों होननानै बुंदों। दा बियो एरेस्ट खालामथारदोंना खालामाखै जों मिथिया, बिथांमोनखौ दैखांना लानानै थांदों। बेयाव जोंहा बुंनांगौ एसे थायो, हमनाया बा बेबायदि दिखांना लाबोनाया नैबे 2020 मायथाइनि जि इलेक्सन, बेयाव नैबेनि सिगां नङा, बिनि सिगाङावबो आरो जाखांबाय। नाथाय हमदों आरो लोगो लोगो थानानिफ्रायनो बेल होनानै बेबायदि हगार हरनाय जादों। दा बेयाव जोंहा बुंनांगौ थायो एसे, जाय बिथांमोना गोजोनखौ लुबैया, जाय बिथांमोना गोजोन थासारि दोननो नागिरा ओनसोलाव, बे मानसिफोरखौ हमनानै पुलिसा मानो हगारफिनो? दा बेयाव जोंहा माब्लाबा सन्देह जानो नागिरो, पुलिसजों गाज्रि खामानि मावग्राफोरजों कालप्रिटफोरजों माबा मोनसे सिङाव गोजोन माबा मोनसे बुजाबुजि दं नामा, मोजां बुजाबुजि दं नामा, जों बेखौ बुजिनो हायो। मानोना बिथांमोना हमजादों आरो गफिनदों। दा बिनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारिखौ जोबोद मोजाङै नोजोर होनानै दोनदों, जाहाथे नैबे जि खेबाव जानाय आनसलिक अफिसाव थांनानै जि एटाक जानाय, बे एटाक खालामग्रा सुबुंफोरा जाहाथे थानानिफ्रायनो बेल मोननानै गफिना, बिथांमोनखौ जाहाथे जेलाव हरो। दा बेयो जोंनि दाबि। दा बिनि उनाव नैथियाव जि बरमानि उदांस्रि होननाय मोनसे क्लाब दङ, नोंथांमोना फ्रायानो मिथिगोन। बे उदांस्रि क्लाबनि नङा, दायो उदांस्रि क्लाबनि बे प्लेयारफोरनि थाखाय, गेलेग्राफोरनि थाखाय नङा, बेयो बिपिएफनि माखासे गुन्दागिरिफोरनि, डाक्कुफोरनि मोनसे लोंग्रा जाग्रा मोनसे जायगा जानानै दङ बेयो दा। दा बेयाव जोङो बिथांमोनखौ बेनिफ्राय होखारहरनांगौ होननानै दाबि दैखांदों। बिथांमोना बे बिपिएफनि अफिसबो नङा, बेयाव थानायनि जेबो राइट्सबो गैया। आरोबाव जोबोद इन्टारेस्टिं बाथ्राबाव, जाय बिथांमोना बे डाक्कु खालामनो थाखाय, गुन्दागिरि खालामनो थाखाय थादों, बिथांमोना फुटबल होननानै बुङोबा, भलिबल होननानै बुङोबा, जों जायखौ बल होननानै बुजियो बेखौ बुजिया। फुटबला बिथांमोना मानसि, भिडिअ नुदों खोमा, फुटबल बायदि जोयो मानसिखौ, फुटबल बायदि, भलिबल बायदि बुयो मानसिखौ। जोङो जायखौ फुटबल होननानै बुङो, जायखौ भलिबल होननानै बुङो, बिथांमोना मानसिखौसो बुङो, मानसिफोरखौसो बुजियो। दा बेबायदि मानसिया बे अफिसाव, बे क्लाबनि न'आव बोरै थानो मोनो भालाय? आरो बिनि उनाव बिथांमोना बे आर्सारि खेलाबो जों नुबाय थायो। आर्सारिनि टारगेट होननानै बुङोबा बिथांमोना बे बर्डखौ बुजाया। आर्सारिनि टारगेटआ मोनसे बर्ड थायो, टारगेट बर्ड, बेयाव गावनांगौ थिरखौ।
नाथाय बिथांमोना बेखौ बुजिया आर्सारिनि टारगेट होननानै बुङोबा बिथांमोना सोरबा मानसिखौनो साननानै लायो गावनांगौबा सोरबा मानसिखौ गावगोन दा बिथांमोननि बुजिनाय दा बिनि थाखायनो जाय मानसिफ्रा फुटबल भलिबलखौनो बुजिया जाय मानसिफ्रा थिर गावनाय आर्सारिखौनो बुजिया बेबायदि मानसिफ्रा बे क्लाबनि न'आव बोरै थानो हायो फालाय दा बिनिखायनो बिथांमोनखौ बे क्लाबनि न'निफ्राय एरख'नांगौ जेरैखि जाया एरख'थारनांगौ दा बेयाव जोङो पुलिसखौथ' बुंबाय थादों जोंनि जिल्लानि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोना बुंहरगासिनो दङ नाथाय बिनि गेजेरावनो आरो खोनानोबो मोनदों नैबे जि 6 जन हमनानै दोनदों बे 6 जन हमनानै दोननायफोरखौबो बोरैबा हागारनो हायो नामा बेखौसो आरो सिगाङाव नाजागासिनो दं होननायबो खोनानो मोनदों गोबां रांनि थफ्लानि दिल जादों होननाय खोनादों बेसेबांसिम सैथो जों मिथिया नाथाय आवगोलाव जेरैबायदि जालांबाय हमदों आरो नागारदों बेखौ जुदि जोङो बिजिरनानै नायोबा नैबेनि केसावबो दानि केसावबो बेबायदिनो जागोन नामा बेखौ जोङो बुजिनो हायो दा बिनि थाखायनो जोङो दिनै गोख्रों रावजों बिथांमोनखौ बुंनांगोन आरो गोख्रों रावै बुंदों बिथांमोना जेरैखि जाया जेसेबां बेखौ हमबाय आरो जेसेबां दंबाय बे 9 जन बिथांमोनखौ हमनानै गासैखौबो जेलाव दोनथारनांगोन दा बेयाव जोङो दिनै इलेक्सन गेलेनाया एबसुआ दिनैनो सिगां नङा जोंना दाया बेनो बुंफैदोंनो दं होनायाव बुंदोंनो बे एबसु अफिसनि न'आव इउपिपिएलनि मानसिया मानो फैदोंमोन आं बुंबाय पार्टि अफिस जाबाय नामा बियो दा बेयाव जोङो बुंनांगौ दङ जाय मानसिफ्रा बुंदोंमोन बिनि साफा सानैया सिगांनि इलेक्सनाव 2001 नि इलेक्सन 91 नि इलेक्सनाव बे अफिसावनो थानानै इलेक्सननि थाखाय खामानि मावदोंमोन जेब्ला आलादा रायजोनि सोमावसारनाय जाबाय थादोंमोन दा बिथांमोना दिनै बुंनो नागिरो दिनैबो जोंनि इलेक्सनाव बाहागो लानायाव सोरबा एबसुखौ माबा मोनसे खालामनो थाखाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा एबसुनि बिबानगिरिफ्रा माहाजोन जानो थाखाय रांखावरि खामायनो थाखाय बे इलेक्सनखौ दिनै सापर्ट होआखै इलेक्सनाव बाहागो लायाखै दिनैबो जोंनि माहारिनि थांनाय थैनायनि बाथ्राया रोखा जायाखै दिनैबो जोंनि माहारिनि जि मोननाय बा मोनथाय दाख्लै बावै 27 जानुवारियाव जि एकर्ड जानानै थांबाय बेयो मावफुंजानायनि लामायावसो मोनफा मोननै दिनै मावफुंजाहांबाय आरो बेखौ मावफुंनांगौबा जोंहा गोबां सम थांनांगौ दंबायो आरो बिनि गेजेरावनो दा दिनै बिटिसिनि इलेक्सन जानो गोनां बे बिटिसिनि इलेक्सनाव जाय सरकारा फैयो बे सरकारासो बे बिटिसिनि इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ मोजाङै मावनो हागोन दा बिनि थाखायनो जाय मानसिफोरा जाय दैदेनगिरिफोरा बिटिआरनि जि इमप्लिमेन्ट खालामनो नागिरनाय जि इमप्लिमेन्ट जानांगौ बिटिआर 60नि बेखौ मावफुङोब्ला बिथांमोनजों थाफानानै बा बिथांमोनखौ हेफाजाब होनानै खामानि मावनांगौ दङ दा बिनि थाखायसो जोङो जोंनि जि दैदेनगिरि बिथांमोन प्रमद बर' बिथां जाय गबिन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय जि इउपिपिएल पार्टी बेखौ थोंजोङै सापर्ट होनानै जोङो खामानि मावगासिनो दङ दा बेयाव नोंथांमोना बयबो मिथिखागौ जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होनाया प्रमद बर' एबसुनिफ्राय बारग'लांनाय आफादगिरि बेजोंल' जाजोबाखै बेयाव नोंथांमोना खोनाखादों चुक्ति जानायनि उननिफ्रायनो साननै सानथामनि उननिफ्रायनो जा हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएलनि दैदेनगिरिया लिडारा बिथाङा बुंदों बिटिआर चुक्तिखौ जोङो गनाया बेयाव बर'नि थाखाय जेबो गैया माबा माबि दा जाय मानसिया गनाया होननानै बुंदों बे मानसिया आरो माखासे मासनि उनाव आरो बिटिआरखौ आं जेरैखि जाया सरकाराव फैयोब्लाबो बेखौ मावफुङा आरो बे बाथ्राखौ बुंबावबाय दा जोङो रोखा जाथारबावबाय जोङो एबसुआ मुभमेन्ट जेरैखि जाया इउपिपिएलखौ जोङो सापर्ट होनानै देरहानांगौ मानोना इउपिपिएलआसो बिटिआरनि जि इमप्लिमेन्टनि खामानि बिटिआर चुक्तिनि बेखौ मावगोन दा बिनि थाखायनो जोङो दिनै जोंहा बयबो क्लियार जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होनानै खामानि मावदों आरो बेयाव जोंहा गोनो गोथो जानांगौ गैया आरो जोंनि एबसु अफिसखौ बाहायनायनि बाथ्रा दा बेयाव एबसुआ जोङो मिथिगोन जोङो बबे समाव एबसु अफिसखौ बाहायनांगौ बाहायनाङा एबसुखौ जाय आइ आफा रायजो राजाफोरा हेफाजाब होनानै लाबोदों दिनैसिम फोथांनानै दोनदों बिथांमोना मिथिगोन एबसु अफिसखौ बबेयाव बाहायनांगौ बबेयाव बाहायनाङा बे बिपिएलनि गुन्दागिरिफोरा बेसेबांबा समनिफ्रायनो एबसुखौ बुथारनो नागिरबोदों एबसुखौ फोजोबस्रांनो नागिरबोदों बिथांमोना दिनै बुंनायनि राइट्स गैया बे एबसु अफिसखौ बबेयाव बाहायनांगौ बबेयाव बाहायनाङा बेखौ जोंसो मिथिगोन एबसुआ बे बर' आइ आफा रायजो राजाया मिथिगोन जायफोरा जोंखौ हेफाजाब होबोदों दा बिनि थाखायनो बिथांमोना बेयाव जेबो राइट्स गैया जेबो बुंनांगौनि मोन्थाय गैया बिथांमोना थांनानै बुंहैदोङो आङो बिएलसिनि दैदेनगिरि आङो एनडिबिनि दैदेनगिरि दा बिएलसिआ मानि थाखाय जोनोम जादोंमोन एनडिबिआ मानि थाखाय जोनोम जादोंमोन बिथांमोना मिथिगोन ना मिथिया बिएलसिआ जोनोम जादोंमोन बर'नि आलादा रायजोनि थाखाय बर'नि जौगानायनि थाखाय बर'आव गोजोन फैनांगौनि थाखाय बर'आव गोजोन गैयिनि थाखायनो बर'आव गोजोन गैयि खालामग्रा जि सरकार दङ आसामाव बैनि हेंथायै बर'खौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आलादा रायजोनि सोमावसारनाय जादोंमोन आसोल बाथ्राया गोजोननि ओंथिया माब्ला मा बुजियो गोजोना माब्ला फैयो गोजोना जेब्ला जास्टिस मोनो जेब्ला जास्टिस होनो हायो अब्लाना गोजोना फैयो
जोङो बर'फ्रा जास्टिस मोनाखै होननानै गोजोन गैया होननानै जोङो आलादा रायजोनि सोमावसारनाया जागायदोंमोन दा बिथांमोना जुदि बिएलटिनि थार दैदेनगिरिमोनबा थार खामानि मावग्रामोनबा बिथांमोना बुजिनांगौमोन जोंनाव गोजोन गैया जोंनो जास्टिस नांगौ बिनि थाखायसो जोङो आलादा रायजोनि सोमावसारनाया फैदोंमोन दिनै भाबै भाबैनि गोरोबथाखौ 27 जानुवारिनि गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होननानै बुंबाय बिथांमोननि लिडारफोरनि खुगायावबो ओंखारदों गोबांनि गोजोन गोरोबथा होननानै नाथाय बिथांमोननि माखासे खामानि मावग्राफोरा दिनै मा खालामदों गोजोन गोरोबथाखौ गोजोन गैयै खालामनो नाजागासिनो दङ आरो बे खामानिखौ मावगासिनो दङ दा बेनिखायनो जोंनि गोसोआव सोंलु फैयो बेबायदि दैदेनगिरि बा बेबायदि खामानि मावग्राया जाथिनि थाखाय मावदोंमोन ना गावनि थाखाय मावदोंमोन ना सिखाव खावनानै हाबैदोंमोन ना गावनो मोजां मोननानै बेबायदि आफादा हाबैदोंमोन बे सन्देह जायो माब्लाबा जुदि बिथांमोना थार गोसोजों जुदि हारिखौ सिबिनो ओंखारदोंमोनब्ला दिनै गोजोन गोरोबथा जानायनि उनाव माहारियाव गोजोन फैनायनि उनाव बे गोजोनखौ बिथांमोनाबो मान होनांगौ आरो गोजोना जेरैखि जाया थांनांगौ थानांगौ आरो बेजोंनो जोंहा जौगानाया फैयो मानोना जेराव गोजोन बेयावसो जौगानाया फैयो दा बेखौ बिथांमोनाबो जोबोद मोजाङै बुजिनानै लानांगोन दा एनडिपिनि माखासे दैदेनगिरि माबा वर्कारफोर होननानै बुंना लाहैदोंनो आं एनडिपिआव मावो आं एनडिपिनि ओरै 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 एनडिपिआव मानो जोनोम जादोंमोन बिथांमोनाबो मिथिनांगोन बिथांमोनाबो एखेयानो जास्टिस मोनैनि थाखाय बर' माहारिया बिथांमोनाथ' आसामनिफ्राय गावनाय नङा भारतनिफ्राय गावनो ओंखारदोंमोन आसामावल' जोंनो जास्टिसखौ होआखै बे नङा मानोना संबिजिदा गासिबो अल इन्डियानि आरोबाव बिनिफ्राय माखासे जोंनि जि मोनथाय होनांगौ बेखौ सेन्ट्रेलनिफ्राय होनांगौ जायो बा मोननांगौ जायो जोङो दा बेयाव बे संबिजिदा जोंनो मोनथायखौ होआखै भारतनि संबिजिदा बैनि थाखायनो जोङो जेरैखि जाया भारतनिफ्राय गावनांगौ होननानै बिथांमोना बर'नि सोमावसारनायखौ लादोंमोन दा बिथांमोना बे बाथ्राखौ मिथिगोना मिथिया दा बिनि थाखायनो बिथांमोननियाव जोंहा सोंलु जायो दा बेयाव बिथांमोननि जि दादागिरि बे दादागिरिया दिनै सोलिला बे दादागिरिया सोलिला बिथांमोना 17 बोसोर दादागिरि खालामनानै जाबोबाय 17 बोसोर किन्तु 17 बोसोरनिनो थांनाय 2014 निफ्राय जोंनि जाय कमन मानसिफोर जायफोर थार जाथिनि थाखाय खामानि मावग्रा बिथांमोना बुजिबोदों आरो थांनाय 2014 निफ्राय जोङो बिथांमोननि एगेन्स्टआव नासयनाय गादबनाय सुसिनाय जोंनि माहारियानो बिनि एगेन्स्टआव जोङो गसंथानो हाजेनदों दा 2014 नि घटनाफोरखौ नायोब्लाबो बे एखेयानोमोन 2014 आवबो जोंनि नबस्थियाव जोंनि आनसलिकनि सासे बिबानगिरिखौ बुनाय जादोंमोन बैनिफ्राय जादोंमोन गन्डगोला दा बिथांमोना जुदि गोसोखाङोबा दिनैबो नुगोन दिनै बिपिएफनि दमा बेसेबां दं बयबो मिथिगौ बै समाव दमा बेसेबांमोन 2014 बयबो मिथिगौ बै समावनो बिथांमोना जोंखौ लरबबो सोमावनो हायाखै जेसेबां खहा जादों होनबा गावसिना बांसिन खहा जादों जेसेबां भटनि खहा जादों होनबा गावसिना बांसिन खहा जादों दिनै बिदि दादागिरि खालामनानै जोंखौ खहा खालामनो नागिरदों जोंनि भटखौ खहा खालामनो नागिरदों नाथाय बिथांमोना 2014 खौ गोसोखांनाया मोजां इसिबां गोहो थासान्दियावबो 2014 आव बेसेबांबा जोंनि भट खम मोनदों बिथांमोना मा एसेम्बलिनि पार्लियामेन्टनि इलेक्सनाव इबारनि इलेक्सनावबो जुदि बिदि खालामोबा बिथांमोना मिथिना लानाया मोजां दा जेसेबां भट दङ बिनिफ्राय आरोबाव बेसेबांबा भट खमायबावगोन दा बेनिखायनो बिथांमोना गावसोरबो मोजां बुजिना लानाया मोजां दा बेनि केन्डिडेटआ मुसलमाननि केन्डिडेटआ जेरावनोखि गन्डगोला बयनिख्रुइ बांसिन जाबाय बाक्सा जिल्लायाव बे मुसलमान समस्थियाव मुसलमाननि केन्डिडेट अनसुमै खुंगुर बर' बिथाङाबो बुजिनांगौ बेबायदि दादागिरिजों देरहानायनि सम गैला बेबायदि दादागिरिजों देरहानायनि सम गैला दा बेयाव बिथाङा रोखा रोखा बुजिना लानाया मोजां जुदि इलेक्सनखौ गेलेनोबा मोजाङै गेले जोङो डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मानसि डेम'क्रेसिखौ मोजाङै बुजिनानै ला बेसेबांबा बोसोर एमसिएलए जाबाय इएम जाबाय डेम'क्रेसिखौ बिथाङाबो बुजिनायनि सम जाबाय दा बेयाव जानला मोनला गुन्डागिरि बाहायनानै दादागिरि बाहायनानै जोंनि कमन पिपुलफोरखौ बुग्लुं सुग्लुं खालामनायनि सम गैला बेयाव जुदि गोहो दङबा मेलेमनि गोहोखौ बाहाय जुदि गोहो दङबा बुद्धिखौ बाहाय बुद्धिनि गोहोखौ बेजों देरहानो नाजा बेबायदि दादागिरिनि गेजेरजों नङा दा बिथाङा जोबोद मोजां बुजिनाया मोजां बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांखौबो खावलायनो लुबैयो बिथाङा जोबोद मोजाङै बुजिनायनि सम जाबाय दा बेयाव जाय बिथांमोना दादागिरि खालामदों बिथांमोनानो दिनै जोङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैया बिथांमोनखौ जोङो हुकिनिसो होयो दा बिथांमोना जोंनि सायाव जे साननाय दङ दा जायफोरा सानगासिनो दं जोंखौ बिएफसिखौ ओरै खालामनांगौ सोरखौबा ओरै खालामनांगौ एबसु ओरै खालामनांगौ सोरखौबा ओरै खालामनांगौ बेबायदि जुदि साननाय दंबा दिनैनो ज्राबगारखा दिनैनो ज्राबगार मानोना दिनैनि समा बेबायदि नंला रावबो ओरैनो गंनानै थानायनि सम गैला एबसुआ दिनै दङ होननानै बुङोबा दाख्लै बर्मानि जि जाथाय बे बुलायफिनाखै होननानै बुङोबा जों गोजोनखौ लुबैयो गोजोना मा जिनिस बेखौ जोङो मोजाङै रोखा रोखा बुजियो दा गोजोनखौ बुजिनायनि थाखाय जों बेयाव बुलायलायाखै जोङो बेयाव उन्दुना थानाय मोसा बायदि जानानै थादों खिन्थु गोसोआव लाखि उन्दुना थानाय मोसाखौ फिनजिरियाव हाबनानै नेटनि सिङाव हाबनानै जुदि एदावनो नागिरोबा बेयाव मोसाया माब्लाबाबो गारनाय नङा
गारनाय नङा माब्लाबाबो बेखौ बिथांमोना बुजिना लानाया मोजां दिनैनि समा बेबायदि नंजोबला जोङो नंगौ एबसुआ गोजोनखौ हास्थायो जायनि थाखाय जोङो दाख्लै बावै निजे नांलायलायनाय बेयाव जेबो बुङालासिनो बुलायलायासिनो बेखौ गोजोनै गोजोन हगारहरदों बेयाव जुदि नांलायलायोमोनबा बुलायलायोमोनबा जोंनि मानसियाबो खहा जानाय नङामोन बिथांमोननि मानसियाबो खहा जागौमोन मानोना मानसियाबो समान समान आरो बेयाव रेडि होननानै बुङोबा बिसिनिख्रुइ जोंना बांसिन रेडिमोन रेडिया जोंना बांसिनमोन खिन्थु जोङो गोजोनखौ हास्थायो बैनि थाखायसो बेयाव आखाइ हमथालायनानै थादों आरो बे खिन्थु बारा जानाय नङा नेटनि सिङाव थानाय मोसाखौ बेबायदि बारा दाजंखाय सिरि मोनगोन माब्लाबा दा बेयाव आङो बारा बाथ्रा बुंनो लुबैया बिथांमोना जायफोर खामानिफोरखौ दा मावबाय थानो नागिरदों दा मावदों बिथांमोनखौ जोङो जोबोद मोजाङै मिथियो दायो बिथांमोना जेननायाथ' रोखाखा सरकार दानो हाया बिनि अनगायैबो मोनसेबो समस्थियाव देरहागोन ना देरहाया बिनिबो खुनु थिग गैया मोनसेबो समस्ति मोनसेबो दा बेखौ लानानै बिथांमोना खर' सादों फाग्ला बायदि बोरदों ओजोंहाय बुंहरो दाख्लै बावै हाग्रामा महिलारि गावनो बुंनानै लाबाय गावसिनि मेलाव आंनि बुंनाया दा जेबो सोलिया स्टेटआव होननानै स्टेटआव आङो थांनाय बोसोरनि इलेक्सनखौ जों जेसेबांसिमहालागै मिथिदों बिजेपिआ हेफाजाब होनायनि गेजेरजों बिथांमोना थांनाय बोसोराव सरकार दानो हादों दानोथ' हायाखैमोन माखासे जोंनि एमसिएलएखौ बायनानै सरकार दानो हादों दा बे बाराव बिजेपिआ मालाय गावसोरनो गेलेदों दिनैबो बेयाव बेसेबांबा बुरजा बिजेपिनि प्रेसिडेन्ट दंफैयो सोरबा दंफैयो मुसलपुराव रिलिज जागोन ना मा जागोन आं मिथिया बेयाव बिथांमोननि लिडारा दंफैयो बिथांमोना गाव हारसिंनो गेलेदों दा बेयाव बिजेपिनि भट लानानै बबा 500-635टा 5,000-6,000 भट लानानै देरहादोंमोन दिनै बिजेपिआ जुदि हारसिं गेलेयोबा मोनसेबो समाजखौ देरहानायनि खुनु लामा गैया दा बिनि थाखायनो बिथांमोना खर' गरम जानानै दङ दा जानला मोनला खामानिखौ मावलाबाय थानो नागिरदों दा थेवब्लाबो जोङो दिनै बुजिनांगोन जोङो गोसोखौ एसे हमथाना लाखिगोन खिन्थु बाराबाथ' बबाव हमथाबाय थानो हानो बेबो मोनसे बाथ्रा बिदि होननानै आङो बुलायनांगौ मानांगौ जेबो बुङाखै जोङो गिबियावनो पुलिसखौ लामानायगोन जोंनि पुलिसखौ लामानायगोन जोङो बिथांमोना मावो बिथांमोना जुदि मावथाराबा जोंनि मानसिफोरखौ बुबाय थाबाथ' बेनो जाखागोन ना उन्दुना थानाय मोसाया सिखारनाय दा बिनि थाखायनो जोंबो जोंखौ रैखाथिनि थाखाय सोरखौबा बुलायलायनाय नङा जोंबो जोंखौ रैखाथिनि थाखाय जोंहाबो रेडिया जानांगौ सम फैबाय जोङो रेडिखा थेवब्लाबो बिनिख्रुइ बांसिन साबसिनै रेडि जानायनि जोंहा सम फैबाय दा आंबो गासिबो दख'रा आफादखौ खावलायगोन जोंहा जि मावनांगौ दङ जोंनि खामानिखौ मावलांबाय था रावखौबो गिनायनि बाथ्रा नङा गिनानै फावसायनायनि बाथ्रा नङा जोंनि खामानिया स्ट्रेट जोंहा बिटिआर गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बे जुदि गोरोबथाया मावफुंजायोबा जोंनि माहारिया बेसेबांबा गोजौआव दावखोगोन बेखौ जों बयबो मिथिगौ आं बेखौ बारा बुंनो गोसो गैया दा बिनि थाखायनो जोंनि माहारिया जेसेबांखि सोमावसारबोबाय बे सोमावसारनाया जोंनि माहारियाव गोजोन लाबोनाय आरो गोजोननि गेजेरजों जोङो जौगानाय बिनि थाखाय जोंनि सोमावसारनाया फैजोबदोंमोन दिनै बिटिआर सिस्टेमनि गेजेरजों बे जोबथ'फैबाय दायो मोनसे गोजोन थासारि आरो बे गोजोन थासारिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि माहारिखौ जौगासारनायनि जे खामानि बे खामानिखौ जोङो लांबाय थानांगोन जों गासिबो खामानिखौ मावनांगोन एबसुआ दिनै इलेक्सनाव थोंजों इउपिपिएलखौ सापर्ट खालामनानै खामानि मावदों जों मावगोन खिन्थु बिनि गेजेरजोंनो जोङो एबसुआ दिनै इलेक्सनावल' खामानि मावदों बे नङा सोलोंथाइनि खामानिखौ लांगासिनो दङ जोङो आवगोलाव पास जायाखै लकडाउननि थाखाय कर'ना भाइरासनि जेंना माबा माबि बिनि थाखाय अनलाइन क्लास खालामना होबाय बेयो जोबथ'बाय दायो बिनि उनाव लेटार लानाय खामानि जादोंमोन बे समाव जोबलांबाय आरो दाबो 9-10 नि गथ'फोरनि थाखाय लेटार राननाय जि हाबाफारि बे हाबाफारिया दाबो जागासिनो दङ जोङो फरायसाफोरखौ न' थांनानै खबर लाहैनाय बिथांमोनखौ बुजायहैनाय फरायसाफोरखौ बुजायनाय बे खामानिया दाबो जागासिनो दङ एबसुआ मोनसेल' खामानिखौ मावनानै इलेक्सनावल' बाहागो लानानै थादों बेबायदि जेबो नङा माहारिया थांनांगौबा माहारिया जौगानांगौबा बबे बबे लामाजों जौगागोन बोरै बोरै थांनानै थागोन बेनि थाखाय जोङो खामानिखौ मावगासिनो दङ दा बेयाव बयखौबो साबायखर बावबाय नोंथांमोना हरखाबै मैयासो खबर हरदों होननानै आं मिथिदों मैयासो खबर हरदोंबाबो बेयाव बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जाफुंसार महर मोनबाय आरो जोङो थांफिननानै जोंनि जि खामानि दामानि मावनाय बे कन्टिनिउ जागोन आरो बिनिख्रुइ बांसिन जोङो स्पिडआव खामानि मावनांगोन मानोना इलेक्सना थाबैनो जासिगोन बे इलेक्सननि खामानियाबो थागोन आरो बिनि गेजेरजों लकडाउनाबो खमनिफ्राय खम जाबोबाय रिलेक्सनिफ्राय रिलेक्स जाबोबाय थाबाय दा बेयाव जोङो माखासे मानसिफ्रा ओंखारनो मोनबाय माखासे मानसि गेदारिं जानो मोनबाय दा बेयाव जोंनि जि माहारि दानायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौबो जोङो सम सम समान समानै लांफानांगोन